Hello everyone, welcome back to my YouTube channel. Hello होने लगे नि फिसा जाखार हाय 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 नाय बाहाय ओइ दे आं याम सने आं याम दिनै एसे बेलेग स्टाइल हायदों गाइसफोर मिथिबायना एसे दारि सारि सिनबा खाना सिनबा पुरा फौजी काटिं सिन अभी मजा आएगा ना भिडियो भाई जेन पूरा माने डिउटिनिफ्राय माने सुटि लिभ लाना हायनाय बायदि ओरै सिबिबा दिनै भिडियो एसे बेलेग टाइपनि जागोन दे गाइसफोर मिथिबायना माने गाइस होनना बुङा सानबाय थायो खिन्थु बुंफ्लांबाय थायो मा खालामनो बिनिफ्राय बन्धु हकल नोंथांमोना सापर्ट खालामनो थाखाय नोंथांमोनखौ जोबोर जोबोर साबायखर आरो बेसेबां सापर्ट खालामबाय लोगोफोर ओमफ्राय 500K नि तो बारबाय लाइक केल'स लिरनो बाखिसै चेनेला लांना बिनिफ्राय सोरबाफोर गोदान नायसन थांदोंबा साबस्क्राइब खालाम दाबावथार दै बन्धु हकल खालाम दाबावथार बिनिफ्राय दिनैनि ब्लगा जाहैबाय फेमिलि ब्लग बायदियानो जाहैगोन बिनिफ्राय नै बिथिं नै मा होनना बुङोमोनलाय 2 बोसोरसो जानाय आंनि RCC बिल्डिंआ लुफुंनो हायाखैमोन आरोखि बेनिफ्राय बैथिं गोमो प्लास्टिक दङ बेयाव इथा लाबोनानै फैदो इथा पुरा फुल बेनिफ्राय सकाट लाबोनो हायाखैमोन सकाट लाबोबाय सकाट नैबे लाबोबाय नैबे दरजा सकाट इबो दरजा सकाट ओइथिंफ्राय ओइ खनाथिं ओइ नुदोंना बियो माबा जाबाय ओइ बे मा होनना बुङो दरजा सकाट बियो नैबे खिरखि सकाट बे मोननैया बेखौ लागायनानै दिनै माने बै खनाथिंनिफ्राय दै टांकि माबा थाव दावाइ टांकि दंना बिथिं ओरै गाथिबो सिगोन आरोना आं मिथिबायना बेनिफ्राय मिस्ट्रिया जाबाय कोई मिस्ट्रि सिस्ट्रि कोई भी नहीं चाहिए बिथिं ओरै गेजेरथिं लामा थागोन नैबेयाव रुम मोनसे थाबाय बिनिफ्राय नैबेयाव रुम मोनसे थाबाय ओरै गेजेराव ओरै लामा थांनाय इयाव थांनाय नों माहा थागोन बबेयाव थागोन बुंलाय नों बबेयाव थागोन बुंलाय जानला मानलाबाबो जायो आंनिया जानला मानलाबाबो जायो नोंनो बिनो नैबे न' बोरायखौनो दिनगोन बिनो मिथिबायना बुरैनो नैबे न' बुरैखौनो दिनो बेनिफ्राय जोंहा नैबेयाव थागोन नैबेयाव बेनिफ्राय बिथिं र' दरजा सकाट बेयाव लाबोबाय मोनब्रै दरजा सकाटखौ मोनब्रै नांगोन नालाय मोनब्रै लाबोबाय बेनिफ्राय नैबेथिंनिफ्राय गाथि लांगोन आरो दिनै नैबेथिंनिफ्राय गाथि लांगोन नैबे ओरैबायदि बादामालि खाजोब्बायबो नैबेखौ मैया फोजोब्बाय आं ओमफ्राय इटाया गुफुरसै आरोना नैबे नों हम ओके इटाखौ बरननांसिगोन नोंसोर आयौ नोंबो थागोन आंनि इन्सट्रुमेन्टफोरखौ इन्ट्रडाक्सन होनाया नोंसोर र' माखौ बाहायगोन दिनै बेखौबोथ' नांगोन नांनायालाय बेनिफ्राय बेखौबो बेखौ नाङा दिनै नांनायालाय बेखौ नांगोन बेनिफ्राय नैबे मेनानो नैबे जाहैबाय बेखौ माबा होनना बुङोलै उरला होननानै बुङो उरला सोरबा उलुम होननानै बुङो आं उरला होननानै बुङो बेनिफ्राय नैबे जाबाय हायलुरि बे हायलुरि सोरबा कुर्रि होननानै बुङो कुर्नि आंनि फाखायाव हायलुरि होनना बुङो बेनिफ्राय नैबे जाबाय बिमा हा बिमा बियो मा बेखौ मा बुङो बे जाबाय हख्लायग्रा ओरै अनेक दं बेयाव दंनायालाय नैबे जाबाय ओरै सुग्रा र' नों बेसे जाखो सुनि आं सिदा गसं मोजाङै सिदा गसंग्रा हैद 2 फुटनि बारबाय आसोला 2 फुट 9 इन्सि 2 फुट 9 इन्सि जाबाय र' बेनिफ्राय इथिं देखाय इथिं सिमेन्ट लाबोनानै फैबाय बे जाबाय व्हाइट सिमेन्ट माने इटा ब्लक थारमाने बे सिमेन्टजोंबा खुनु बाला साला नांला पुरा बेखौनो दै गलायनानै आथा खालामदो गाथिदो आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना आं गाथिनायनिसै दिनै डिस्टार्ब खालामो मानो डिस्टार्ब खालामो हा मानो डिस्टार्ब खालामो नोंलाय आंनि माबाबो आंनि उरलासो ना हायाव बनायगोन सानदोंबा नै आंनि उरलाखौनो लाना होबाय नुवाखै बियो नोंनि गारि नङा नामा गारिखौनो मोनबाय दानियाबा से जारलासो आगोल जोंदो दा माखौ लानानै बनायबावनांगौ आंलाय
अ बैयो आं दाखालि टेप लाबोनाय ओमफ्राय पेरासुट लाबोनाय जों थांलाना फैदां ओमफ्राय डक्ट'रा आरो साइकेल लाना मा थांनो नागिरलायखो ए फिसा बोरायखौ एसे सहाय खालामनो इच्छा गैया दाबा अ नै टाकारिया बहत टाकारिया बेखौ टाकारि होनना बुङो गोसोआव ला दा माबायाव जुगालिया नोंनो मा नांगौ मा नङा सब नोंनो जुगार होजोबनांगोन बख'खादो बनानिफ्राय बख'खादो मा नांगौ मा आमुक लाबो होनना मा आमुक लाबोनांगोन गोसोआव ला बेखौ मा बुङो टाकारि बरिया किप इन माइन्ड दिस इज कल टाकारि मा लायनांगौ मा बुंनाय दै अ बैयाव बेटारि दोननाय गोजौआव दै नों हि सुनानै दिन हगारनोसै नामा न'आ मादि मादि बनाय एसे नायना होफैयाबा ओरै बै दोनैनिफ्राय मा बुंबाय थानांगौ नोंखौ नैबे गाहायाव दोनगोन बेखौ हिन्जावखौ हा अ बेयो लाबो हिन्जावखौहाय हिन्जावखौ नैबेयाव दोनगोन बेयाव गाहायाव गाहाय थागोन ना बेयाव दोनगोन ओमफ्राय आङो बे गोजौआव थागोन आला बेखौ गोजौआव दिना बेखौ गाहायावसो साला दरखार गैया बेखौ साला नैबेसो थारमाने बेयो फाउन्डेसननिफ्राय थारमाने नैबे मेन न'निफ्राय बे एसे गाहाय जाबाय आरोना नैबे बुस्थुआ एसे गाहाय जाबाय थारमाने न'आ माहाय ओरै हायगोन नालाय बेयो माहाय पकेट रुम बायदि जागोन नालाय ओरै स्लिप हायगोन नालाय बेनिखायनो बेखौ गाहाय खालामबाय आरो नङाबा माने न'आ गाहायद्राय जागोन ना नुवाखै गाइस दानि हिनजावफोरनो ओरैबायदि फेसिलिटि होनांगौना नुवा नुदों पुरा मटर पाइप बिनिफ्राय दैखौ नुवाखै बेसेबां गोथौआव दङ गथे मोखाङाव दोनथारो दैया बिनिफ्राय नांगौ बेनो पुरा मटर बाइक पुरा खामि सिङावनो थांलायनाय नांबावसिगोनसो नंगौना ओइ मटराव फाम कारेन्ट बिल होनो फैसा गैया होनदों अ नोंसोरबो हेड मिस्ट्रियानो जाबाय माथो बा नों सासेयाबो नोंबो हेड मिस्ट्रियानो जाबाय माथो शाला नंगौ नङालै मानसियालाय देखाय वाइट सिमेन्ट बियो गाइस बेखौ मोननै रोखोमनि गलायना लागोन आं मोनसे आथा आथा मोनसे लाव लाव मोनसे आथा आथा मोनसे लाव लाव दै दैया माथो अ माबा सटसो थांजोब्बाय ए मगायानो माथो माबासो मोजांखौ हर इथा लाबोनानै होननाया बेसेबा गोबाव जाबायमोन बोसोरसो जाबायमोन पुरा कालार जाजोब्बाय नै नुवाखै गाहायावनो पुरा कालार जाजोब्बाय इथा लाबोना बोसोरसो जाबाय फाग्ला मावनो मोनाबा मावनो हायाखै माने थाखा फैसा गैया मा खालामो जोंफोर बिपिएल लाइननि मानसि बिल' पभार्टि लाइननि मानसि बोसोरसेयाव बिदिनो 40,000 50,000नि बाजेट खालामनानै मावलांगोन नंदों आरोना दिनै स्टार्टिं जुगालिफोराबो दुनियानि फाल्तु नोंसोरनो दाउनाव बेदर जाहोआलै आं गासिनोबो इथा रोगानायनि मस्ला रोगानायनि बेदर जाहोनांगोनल' होनना बुं र' दे मस्ला लगाय ओरैनो मोनजागोन नामा ओरैनो मोनजागोन नोंसोरो मस्लाखौलाय बरिया लगाय बरिया इटायाव होदो ओइ इटायाव फोनदो मस्लाया इटायाव फोन दे रोगा बिमा रोगा ओइ टाकारिनि मस्लाखौ लाबोलाय Ya, ini kalau pas time mau. Ini cak buka ber. Abi kebungur bat. Mana buka? Mana buka nak apa betul? Bagai dalam kubur. Nulis saya. Urle apa urle? Urle. Yang sumber aja. एक तला बंदा दो तला बंदा
आखाइ बिराद साबायलै दैनिफ्राय नांगौ केमेरामेनाबो फाल्थुथारलै सयथिनोबो केमेरामेनानो बिदि जाबाय गोदोर मानसि थाबायनाय बायदिसो मोनसै ब्रा एलबिना थाबायनायखौ मा गदं गदंसो थाबायखायो मानसियानो गदं गदं थाबाय आथिङाव ओइ बेखौ नाङा या नोंसोर सयथिनोबो माथो आंनि हायलुरिया हनै आइ आथिङावलै गायलुरि हायलुरि नङालै हायलुरि कुर्निसो बुङो दा बेखौलाय दाना दा थाम्फै हरबाय हा दा फुनो होदे आंखौ सोरखौ खानसै मामा फाइनेलि अन दा प्रसेस मानसिखौल' खिथिदोंना ना बेफोरखौबो खिथिब्रा बेफोरखौबो मानसिखौबो बेफोरखौबो खिथिदों ब्रा नुदोंना नुवाखै नाय नुदों फोरोंलायनांगौलै दाबो नों मानसियानो बिथिं थांबा बिथिं अ केमेरामेनालाय आरो बिथिं थांलाय फैलाय खालामखानांगोन दा रोङा नामा हमनायालाय जाबाय जानायावबो नोंसोरो साला सानैबो दायोथ' बेलासि माबा लायना अखा हानानै खामानियानो बन्द' गासिनो नुवाखै ओरै खोबना सिनलायनांबाय माने बेसेबां हाखोमोन बारा हायाखैमोन आरोना मात्र नैबेनिथिं लाइननिल' गाथिहांदोंमोन आङो लाइन मोननै इथा लाइन मोननै गाथिदोंमोन ओमफ्राय बै खनाथिंनो ओरैथिंखौ लाइनसेल'सो गाथिदोंमोन बे गाथिबाय थानायावनो अखाया जा जुब हाना होबायना सयथिनोबो फारसेथिं बिलाइबो खाथिनि बिलाइयाबो पुरा अखायावनो थाजोब्बाय आरोखि बेनिफ्राय आंनो मिस्ट्रि लेबारफोरा माहा हाबना थाजोबबाय ओइ जुगालिफोर अखा गारबायमोन हेलौ होनदो दे हेलौ होनदो नोंबोथ' मिस्ट्रिसो दा मानो गाबनांगौ मिस्ट्रिलायानो गाबो सोरबा है दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय टाटा बाय बाय होनना बुंदो दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा होनदो दे बुंदो ओइथि मिस्ट्रिलायानो कुरनि हमनो रोंग्रायानो बिदि जायो